समष्टि हिसाबै उदालगुरि हिसाबै जायाखै बिदिनो दिनै कोअर्डिनेसन कमिटिनि दिनै जि धरना हाबाफारि माबा फोरमायनो सानदों बेनि ओरैनो मोनथाम जायगायाव धर्माया जादों भेरगाव साब डिभिजनाव मोनसे तामुलपुर साब डिभिजन आरो उदालगुरि बे मोनथाम साब डिभिजनाव डिमान्डआ मोनसेया जाहैबाय थांनाय 20 तारिखनि जिखिनि जोंनि भारतनि निर्वाचन आयोगनि जि मोनसे खसरा प्रस्ताब बे प्रस्ताबखौ जों क'क्राझार लोगो एसटि बानायनायखौ बिटिआर ओनसोल हिसाबै जों बरायदों गुबुन फारसे बेयाव आद्रा थानाय जिखिनि बिटिआर ओनसोलनि 6टा विधानसभा समष्टि तामुलपुरनिफ्राय जागायनानै माजबादसिम बे माजबादखौ लानानै बिथांमोना बे 6टा समष्टिखौ बोखांना लांनानै बाहेरनि दरंनि मोनबाजों सरजाबनानै दरं नामनि मोनसे लोकसभा समष्टि मडेलिटि बानायनाय जादों बे मडेलिटिखौ स्ट्रंलि जों अपोज खालामदों आरो बेखौ जों गनायनो हाया बिटिआरआ भारतनि संबिधाननि 6थि अनुच्छेदनि दारै दाजानाय मोनसे 6 शेड्युल एरियायाव मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ बेबायदिबा 6 शेड्युलनि एलेकाखौ लानानैनो विधानसभा समष्टिया दानांगौ आरो एमपि सिटआबो दाजानांगौ बे खाथां दा बेखौ लानानै 6टा समष्टि बिटिआर ओनसोलनिखौ लांनानै गुबुन 6 शेड्युल एरियानि मोनबा समष्टिखौ सरजाबनानै जि बाहेराव दरं नामाकरन होदों बेखौ जों मानिया बेनिखायनो जोंनि क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय मोनसे स्ट्रं दाबि जाहाथे बेखौ लानानै जाहाथे बिटिआर ओनसोलनि सिङावनो उदालगुरि नामनि 6टा समष्टिखौ लानानैनो मोनसे एमपि सिट बानायनांगौ बे जाखाबाय आरो बेखौ जुक्ति होनांगौ जायोबा जोंनि आसामावनो दङ कार्बि आंलं आरो एनसिएलखौ लानानै 6टा समष्टिखौ लानानैनो मोनसे एमपि सिट दिपु नामनि जादों बे जाबाय नैथिया जाहैबाय विधानसभा समष्टिफोरखौ दाफिननाय जादों बेवहाय दा विधानसभा समष्टिया सिगाङाव जिखिनि दङ बेवहाय जोंनि बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्तिनि उनाव जिखिनि बेयाव एलेका हाबबाय बे एलेकाखौ लानानै माखासे एलेका दलगावनिफ्राय दानख'नाय बरसलानिफ्राय फैनाय माखासे एलेका दलगावनि 26 खान गामि बरसलानि 19 खान गामि बेखौ लानानै माजबादाव जि सोबाय बेथ' थिगानो दङ बे सिङाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय एसेम्बलि सेगमेन्ट खिन्थु बेयाव गोदानै माखासे एलेका सोनानै हरदों जायफोर एलेकाखौ जों गनायनो हाया बिटिसिनि मुभमेन्ट आरो बिटिआरनि मुभमेन्टआवबो जों दाबि खालामदों माखासे एलेका बेफोर एलेकाखौ सोनायनि बादै दलगाव बायदि समष्टिनिफ्राय माखासे एलेकाखौ बेयाव सोनानै हरदों बेथ' गनायथाव नङा दा बेनिखायनो बेफोर ओनसोलखौ दानख'नानै जोंनि माजबादाव गोदानै बानाय मडेलिटियाव माजबादाव जादों थिग बेबायदिनो नैबे भेरगाव जादों बाहेरनिफ्राय सोना हरदों टंग्लायाव सोदों बाहेरनिफ्राय गरेस्वराव बाहेरनिफ्राय सोना हरदों तामुलपुरावबो बाहेरनिफ्राय सोना हरदों दा बेनिखायनो बेफोर गोदानै संयोजन जानाय सोदेरनाय जिखिनि गामिफोरखौ दानख'नानै विधानसभा सेगमेन्टफोरखौ बानायनांगौ बे जोंनि क'अर्डिनेसन कमिटिनि दाबि बे दरं जि समष्टि जानानै बेयाव माबाफोर खहा दङ नामा खहा दङ 100% खहा दङ खारन जोङो 1976नि उनाव जोङो 1976निफ्राय कन्टिनिउ दिनैहालागै जोङो मंगलदै लोकसभा समष्टियावनो दोङोमोन आरो बेयाव जों मा मोनखो मा मोनाखै बे जों रायजो राजा बयबो मिथिगौ दा बेनिखायनो जोंनि डिमान्डआ जा आदारा जाबाय अन द बेसिस अफ 6 शेड्युल जोंनो एसेम्बलि सेगमेन्टखौ उइदिन द बिटिआर बाउन्डारिनि सिङाव बानायगौ अन द बेसिस अफ 6 शेड्युल जोंनि बिटिआरनि सिंनि समष्टिफोरखौ लानानैनो एमपि सिटखौ उदालगुरि मुंनि बानायनांगौ बे जोंनि थिसं दाबि राजखान्थि खैसोर माबाफोर दङ बायदि थागोन राजखान्थि खैसोरा थागोन आसामनि भारतनि राजनितिकआव बे खैसोरा थाखागोन खिन्थु जोंनि राजनिति दैदेनगिरिफ्रा हयथ' पजिसनाव थानाय अपोजिसनाव थानाय बिथांमोना खामानि मावनांगोन बे बेलायाव पजिसननि खोथा गैया अपोजिसननि खोथा गैया राजनितिक दैदेनगिरि बिथांमोना बे मेटाराव डिल खालामनानै जाहाथे जोंनि रायजो राजानि लुगैनायखौ फुलफिल खालामो बेखौनो जोङो क'अर्डिनेसन कमिटिनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय उननि समाव जुदि गनायाब्ला मुभमेन्टआथ' थांबाय थागोन जि समसिम इलेक्सन कमिसननि डेडलाइन दं बे समसिम मुभमेन्टआ थांबाय थागोन कन्टिनिउ फैयो 3 तारिखआव लादों जोङो साब डिभिजनाव एसे मोनसे धरना लाबावदों आरो इलेक्सन कमिसनारखौ लोगो हमनायनि लादों बेयाव जुदि डिलिमिटेसन कमिसना फैबा गुवाहाटियाव लोगो हमनायनि बाथ्रा सानदों इलेक्सन कमिसनारा गुवाहाटियाव फैबा बेखौ जों लोगो हमगोन दा बेबायदि हाबाफारिखौ जोंनि एबसु आरो बर' साहित्य सभा आबोब आरो गुबुन ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा ज' जानानै बे आफादखौ दादों आरो बिथांनि बिथोन बायदिनो लुगैनाय बायदिनो बे आफादा खामानि मावलाङो जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन
टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relative public school @gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।